थांनाय विधानसभा इलेक्शन रेजल्ट अंखरमा उलो जों जतनो नुखा तिप्रा मथा पार्टी 13 सीट माने स्टेटनि सेकेंड लार्जेस्ट पार्टी इंखा बीजेपी 32 सीट माने स्टेटनि लीडर इंखा तिप्रा मथानि खुरिवा 13 सीट क्लाइमानि उलो बाक्साबा बखा दुख नांजाखा का बाक्सा के हिनो गटाल पार्टी नो नाइके जिरुनि सिमी 13 सीट मामानि अब काइसा अचिभमेंट हिनिबो सालायगा हाइपानो जों नुखा तिप्रा हास्तेनि गोबांमा लोकुरक दफाना हामजांनाय दफानि बागै सामुं टांनाय रकनो कापलाइमानि ते थिनांनि कगनो वानसुगै वाना जागमानि उ 13 सीट मामा बाइसिमी दफानो फिउगै दा मानो चिनि मानथाय चिनि हा रकनो तेसे किफिलरि दा मानो अब हाइ गोबांमा कक्रकनो वानसुगलाय लोकुरकनि बिसिङाव वाना मा हाबजा कापलाइजाक आबुंनि जरा गोबांमा तिप्रासारनि खावनो काइसा सुमुं तै बेलायनो वाना लाइजाक आबुं खाव 13 एमएलए बाइसिमी चिनि दिमान चिनि सानमुं रकनो तुबिदा मानो उ क्वेश्चननि आन्सार कक थाइसा बाय रिनानि किसा कमप्लिकेट आबुनि बागै सिगां तिप्रानि लेट 2018 नि इलेक्शन रेजल्ट नो किसा एनालाइसिस खायनायना नांनाय जोंनो लेट 2018 नि इलेक्शन बीजेपी 35 सीट आईपीएफटी 8 सीट टोटल बरं अलायंस बे 43 सीट नि गवर्नमेंट्स नामका 2018 नि इलेक्शन रिपोर्ट न नायखांखाय बीजेपी काइसा पावरफुल क्राक सरकार नामका आबुनि बागै बरं जेसापानो बिल एबा पलिसि न पास खान्या बागै कुनु वाना ना नाया हाइनि बागै न बरं सीए हाइ कंट्रोवर्शियल पलिसि रकनो ब लाइटे साकाय न बरं पास खाइ रहल मांगा आजाराव तंनाय चिन बरं बिसिंग गोबांमा लीडर रक एमएलए रक रांसावै बरं सिरिंगे बुहुक मुथुब जागै तंबायखा फियाबा ताबुक सिचुएशंस लाइजाका बीजेपी सरकार तेसा सरकार नाम मांका हाइपानो ब ताबुक याकुं कं ब्रै बाय याकुं कं थाम बायसेस नाम चिव बागैनो ताबुकनि बीजेपी थानाय 2018 नि बीजेपी हाइ आसक फान करिखा आसक ते क्राक सरकार नाम मालिया जेफ्रुपानो याथे काइसा बाय थांगा गाय ब सरकार बाय थांमान आबुनि बागैनो बीजेपी सरकार बरं बुबाग्रानो कय दङो जाते तिप्रा मथानि चुबाचु बरंनो माननानि बागै तिप्राव ताबुक जेसापानो काइसा कटाल क्राक पलिसि तुनानि थांगा गांगाय ओनली बीजेपी गप सिमिते पलिसि न इम्प्लिमेंट खाइनिया तामनि बागै हिंगाबा जेसा बिल न फानो पास खाइना बागै 3 बागै 2 बाग सपोर्टर नाम ताबुक तिप्रानि जे करंट सिचुएशन बीजेपी नि याखौ ओनली 32 सीट ते आईपीएफटी बे मिलुवे 33 सीट बरं सिनि कुनु कटाल बिल बा पलिसि कटाल न पास खाइनिया बरं अरनो विधानसभा कसाय थानाय आबुनि बागै बरंनि अपोजिशन पार्टी नि सपोर्ट ने दरकार माने आबुनि बागै न बीजेपी रक इलेक्शन जिति मानि उलफानो बुबाग्रानि सपोर्ट मानना बागै बुबाग्रानो ताबुक अलायंस इंनानि बागै रिंगै दं बुबाग्रा साव जेफ्रु बरं चिनि डिमांड चिनि कन्स्टिट्यूशन सल्यूशन न तयै बरं कक सानाय आबुनो एक्सेप्ट खायनाय आफ्रुनो जोंबो बरंनो सपोर्ट खायनाय मंत्री एमपी सीएम नि लोक फुनुमा बाय कुनुंगलाक चिन तिप्रासानि बागै परमानेंट सल्यूशन जे नांगौ हिनै बुबाग्रा सागा नरं जदि चिन डिमांड मानिमे एके चिन कन्स्ट्रक्टिव अपोजिशन इंगै असेंबली आसुनाय तब चिनि डिमांड बाय कम्प्रोमाइज खाया हिनै बुबाग्रा सागा बुबाग्रा अम्बसाव बीजेपी सरकार सय तिप्रासानि काहाम नायो गाय तिप्रा मथा पार्टी न कारै कुनु सामुं टांला तामनि बागै हिंगाबा तिप्रा मथा पार्टी अब काइसा पार्टीया 70 इयार नि सालायबो गोबां बिसि कुदुममा सगां जरानि सिमी बुइबाय सेक जागै बुइबाय सेक्रुप जागै सातक जागै फाइमनाय हानि बसारनि खरांसे बुबाग्रा साव जेफ्रु तिप्रा सारंनि हा तिप्रा सारंनि मानथाय किफिलै माननाय आफ्रुबो तिप्रा मथा पार्टी न मथागै रिनाय अब तिप्रा मथा पार्टी काइसा पार्टीया मथांजांनायनि खरांसे ताबुकबो चिनि बरंनि बिसिङाव बाक्सा सिचायाको हाइफानो हानि बसारंनि बागै जे डिमांड कन्स्टिट्यूशन सल्यूशन आबमायासक जों आन्दोलन खायनो थांनाय उ थुजाक उ नाथंग्रक बो सिजानाय सालजा सक्सेसफुल बंनाय आबुनि बागैनो नरंबो बुबाग्रा हाय हाकसालनि वानसुंना सोरंदि आसुक दतिना खाता बेलजाक बायदिखौ जबानि लामा ताबुकबो कलकखौ जे थांका आबुनि बागै दुख ताखलायदि जे मांखा आबुनो से बाहायके सामुं फनांग तेब क्राक तेब कटर्स नामुय मानो आबुसे वानसुक बुबाग्रा साव पॉलिटिकल बाय सिबि थानसा फायनानि बागै पॉलिटिकल नि फातारो थांनिबो वानसुंना नांनाय 70 बছর जरा रमै जों उ पॉलिटिकल बाय थंगै उ पॉलिटिकल नि जालोनो कुबुलै कसंगै तंबायखा ते आबुनि फातारो थांगै जों दफा हामक्राय लोक हामक्रायनि बागै जों वानसुगै जे मालिया आबुनि बागै आं नरनो काहामका रिक्वेस्ट खायो नरम बुबाग्रानि नाहार मुंते वानसुमुं बिनि आइडियोलॉजी रनो काहामका बुजि मानदि काहामका साइ मानदि हिंगानो जों चिनि बिसिङाव थानसा फायनाय चिनि बिसिङाव अनेक प्रब्लेम सल्व थांग्राव
खाखायो तिनि उ भिडिअनि बिसिंतै नरनि गोबां बरनि सोंमुं ते कुइसन कनफ्यूजन टंमानि रक आबरक जतन क्लियर खानायनै जदि ताफन दं बखा मुंसासुक सोंमुं बा कनफ्यूजन तंगाय नरम तला कमेंट खालायसारि ते उ भिडिअ ना चाजा खांका शेयर खादि ते अमहाय इनफॉर्मेटिव भिडिअ चिनि जत तिप्रा सारंग साइमानन दरकार बरंनि क्लियरिटी फाइनान दरकार चिनि बुबाग्रानि नाहारमुं ते बिनि वानसुमुं नतै आबनि बागै जत बेनि शेयर खादि ते भिडिअ ना पाइथक जरो नायमा बागै